हेल' एभ्रिवान, खुलुमबाय नोंथांमोन गासैखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय थाबाय। आसा खालामो लोगोफोर नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ। दिनै हेपि दिपावलिजों लोगोसे नोंथांमोन गासैबो हेपि जानानै थाथों, हास्थायनाय मानिखौ मोननो हाजोबथों। थ' बिनि थाखायनो आं बयनिसिमबो गोजोन हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय। बिदिनो आंबो मोजाङैनो दंथ'यो। थ' दिनैहाय आङो मैयाथ' मोजाङै लानो हायासैमोन नालाय, थ' आं दिनैहाय एसे भिडिअ लाखिनोसै आरोना। माने आङो बै खाथिनि बेवाइमोननि न' आब'नि आरोखि ना, माने बिस्रानि न'नि साजायनाय आरो जोंनि न' खाथिनि गुमैनि साजायनायफोरखौ एसे लाखिनानै दोनसै, जाहाथे गावसोरो दोनफ्लाङाबो जानो हागौ नालाय। आं ओंखायनो सिरि सिरि खावनानै लायनो सानबाय आरोना। आंहाथ' बिदिनो जाखाया, जोंनाथ' दा एकदमबारे न'आनो साजायथावबो नङा नालाय, सिम्पोलसो आरो जोंनाथ' जेबो गैखाया आरो टाइमबो गैया आंहा बे रोखोम साजायनो मानो बिराद प्रब्लेम जायो। हारसिंनो मावनाय, हारसिंनो गासिबो रेडि खालामनांगौ नालाय, ओंखायनो बिराद प्रब्लेम जायो आरोना। फिसा गिदिर दङब्लाबो आंहा फिसा गिदिराबो हस्टेलावसो थाहैनाय जायो नालाय, बन्द'बो गैया। थ' बिनि थाखायनो हारसिंनो जा खस्थ' जेरैबो खालामनांगौ, मेनटेन खालामनांगौ जायो आरोना। थ' बिदिनो लोगोफोर, आं जा हायो एसे देखायनो नाजानोसै। थ' फैदो बिदिब्ला मा मा नायनो हायो आङो जों एसे नायफादो आरोना। खाथि खाथिनि आब'मोननि जिखिनि माबानायखौ आरोखि ना, बिल्डिं साजायनायखौ आङो नोंथांमोननोबो एसे शेयार खालामनानै होनोसै। दा नै आङो सिगांनिफ्रायनो लोगोफोर एसे मोजां देखायनो सानबाय, हाख'वासै आरोना, बिदि आरोना। आंहा साखि जलायनो रेडि बानायदों आरो नै माखासे जाबाय आरो माखासे हैखांबाय आरो दंबावो, आरो दंबावोसो। नाय दं बुरजाथार। बिराद आयै बे बोरै गोलैखो? नै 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 नाय बोरै गोलैखो? बोरै गोलैनाय बेलाय, बोरै नांखो? आं मिथिया। आयै आंनियावसो गोलैखो ना माखो? आं मिथिया। भिडिअ ना लोगोफोर, आंना भिडिअ खेबग्राया आमा फिसासो आरोना, बिराद खेबनो लुगैयो नालाय, ओंखायनो एसे खेबबाय आङो। आज की ये रात करे दूर अंधेरा, दीप जले ऐसे लगे जैसे सवेरा। प्यार की सौगातें हूँ, तारों की बारातें हूँ, दूरी की न बातें हो, बस मुलाकातें हो, सबको यही देती संदेशा। दीपावली गली गली बन के खुशी छाई रे, रोशनी की चादर ओढ़े दीपावली आई रे। दीपावली गली गली बन के खुशी छाई रे, रोशनी की चादर ओढ़े दीपावली आई रे। हाथों में लेकर पूजा की थाली, लक्ष्मी जी की आरती उतारे। दानिया लोगोफोर, लामायाव जोङो नै माबा सावनो नागिरलायबाय। लामायाव एसे गोजौआव एसे बमा सावनोसै लोगोफोर। सस बेरफुजाथोंसै आदा। जलायदों नै, थाबखौनो खामा आरोना। Happy Diwali, happy Diwali, happy happy Diwali, happy happy Diwali. बेसेबां पलुसन आयै भगबान, नै उखुन्दै गुजोबो आरोना। बेखौनो जों जि बाहायो, साइड खालामनानै सावनो रोङा मानो रोङा नै आयै। हाबाब मोखांखौलाय मासे प्लास्टिक बायदि नुलायखिसै आंखौलाय आयै। दिवालीजों नै मोखाङा प्लास्टिक जाजोब्बाय। आदै हा। बिराद समायना नुयो नै बिदिबा नै। ओंखायनोथ' खोमसि खालामनांगौ दा। ब्राइटनेस बारायनानैसो मोजां नुबाय। बेरफुयोसोलै। खेरेन्दाय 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 हनै थुस फैसिगोन खोमा। गिलु बालुनो। उल्था होयो नोङो रोङा। खेरेन्दाय थुम होननानै जोंनाव फैयाबा जाबाय लास्टआव। बा अबाव खारलांखो? आयौ आयौ फाइपआ गब्लंबा गैलाहाय। नैबेनो लोगोफोर बे सासे आब'नि न' बेवाइनि होननाया बेनो आरोना। बेखौनो सिरि सिरि खेबनानै लाबोखुमाबाय आं लोगोफोर। मिथिया आरोना आङो लामानिफ्राय बिराद मोजां नुनानै एसे खेबनानै लाबोबाय आरोना मोजां मोननानैहाय। मोजां मोननो थाखाय। मोजां मोननो थाखाय। रायलायनायखौ मा होनबावगोन आंनि फिसाखौ। ओमफ्राय नैबेयावहाय नैबे मोनसेया जाहैबाय नैबे जोंनि न' गुदिनिनो गुमैनि आरोना। बिस्राबो बिराद मोजां साजायदों नालाय ओंखायनो मोजां मोननानै फुरा लाबोनानै दोनफैथारबाय आरोखि आंना। आंनाथ' नै एसे एसे दोननोसै होननानै ओरै लांगोनायावनो आरोना। बै जोंहानि गोजौनिमोन आरोना टेरेसनिमोन बियो गोजौआवहायनि। थ' बेखिनियानो आरोना लोगोफोर। ओरैनो आंनि नैबे लांगोनायाव सावस्रांनायनि आरो बिसोरो जोंहानिनो जाहैबाय। जाब्बा जुब्बासो आरोना आंनाथ' बारा बिदिनो माबा नंखाया सिम्पोलसासो बानायखादों आरोना। ओरैनो गेटआबो बोरायरायसो आरो आंना। आंनि नै दिपालिनि आखिबाय बारा मोजां माबा नुवासै आरोना। अ नों दे नों आखिदों आंनि आमासो आखिदोंहाय। आंनि आमायासो मोजां आखिदोंना। ओइहाय सिरियाव ओरैनो एफा एफा सोरां जानायनि होननानैल' होबाय जेबो लाइथिं थाइथिं जेबो साजायद्रायनो हायासै आंना। सिम्पोलसा खालामबाय आरोना। बेखिनियानो ओरैहाय रावबो नुस'ना आरोना बर्थमान जोंना फ्रन्टआव बिदिनो जोंनाव दङ नालाय मोखाङाव बिनि थाखायनो। लाइटआनो जोंजायाखै आंना अनलाइन बिहरनाया माखासे। जा गोसो गाज्रि मोनबाय आं। गोजौआव आरोना टेरेसाव होदों बिसोरखौ। टेरेसनि आरो नुवाखैनो होख्रावलाबायबायसो गिलु बालु मा बेरफुलाबायखो ओमफ्राय जायाबो फ्रामाबोनो हो मा गिथाव बाथाव जालाबायो बेबा माबायदि जागोनलाय आरो बेबो थुस होनसिगोन नामा आं थाखुमासैसोहाय। लोगोफोर दानिया आङो संनो खावनो सुरु जानोसै लोगोफोर। हांसो बेदर संसै कालि फुजायाव एबार जोंहा मा होनो हांसो बेदरसो जानाय जासिगोन आरोना। सिगाङावहाय सानलायदोंमोन आरोना जोङो माबा मोजांनो बोरमा बेदर जानो होननानै नाथाय गैया बोरमा बेदर जानाय जायासै। दा हांसो बेदरखौनो संसै आङो नै खुमब्राजों। मेजेम गारहोनानै हांसो बेदर एवनाया मेजेम आरोना। बिराद गोबावनि उनाव दिनैसो हांसो बेदर खुवाजों आथिं नुलायबाय दिनैसो संबाय आरोना आङो। जाया जाया होननानै थाबाय थादोंमोन बोराया जानो लुबैबाय थानायखाय नुसनबायबो लानानै थांसै साननानै लाबोबाय आरोना आङो नै मोजां जाखाबाय। हख्लायनोसै खुमब्राजों। साराय एसे जाखाबाय नै लोगोफोर साराय एसे माबायदि जानो नायनोसै दा। खाबाय नै दानो आयै माने दैखौनो होनाङैयाव दै होयियावनो दसेनो नै खेब एरगाथामसो एरनायावनो जा मोजां जाखाबाय आरोना। सयथिबो ओरैबायदि साइज जाबाय मोनसिगोनानो होनदां ना मा जाखो दै होलायनाङासै मोनसिगोन इयो। जाबाय आंना नै मोनबाय। लोगोफोर बिदिब्ला आङो भिडिअखौबो बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर। दा संनाय खावनाय संबाय जाबजुबनो संखांबाय जानोसै दिनैनि रेस्ट लानोसैलाय लोगोफोर। आरो फिर मालाबा लोगो मोनफिनसिगोनलाय। अके बिदिब्ला बाय बाय।